बिफानो मोनसेल' थालांसिगोन जेब्लानाखि बे दैमारि सारा गबासो माबा मोनसे जानो हासिगौ। मालाबा बे मोनसे थाखासिगोन। बेनो थासिगोन। बेनो नुवाखै नोङो बेसेबां बुरजा देरहानानै आरो सोर सोमावनो हाबावनांगौ? सोर सोमोनांथावनो आं सरि। खोनाफेरा नुफेरा। नैबे एपिबि फ्रान्देन मिरु जिरुयै दा गोदो पिसिडिआरफोर बायदि थायोब्ला ओमफ्राय बै बसआ गयोब्ला सारा गयोब्ला बियो स्ट्रं जाफिननो हागौ आरो बिदिया। सानबा थांब्लाबो ओरै फैसाबो 6,000 मोनबोसिगौमोन खामानि मोजांसिगौ आंना जाम्बा जादों। थारमाने हरखाबबो बारस्लायजायाना। उरखाव गरा हेलिकप्टारजों फैलाबा ओरैबायदि जाबाय रा। दाना बे जानाय होआखैबो होनब्ला बे गोजान गोजाननिखौथ' गारियाव रानजोबदों। प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफ्रा राव जायोना माबा फैबा फैथों फैयाबा थाथों फाग्ला रावबो ओंखारा। दा बेहायनोथ' आं बुंनाया साला जोंबो गामिनि सासे लिडार जानानै एथ' जों रायजानांगौ नामा होननानै बुंदों। रागा जोंखांखां जाबाय नालाय बुंना। ओमफ्राय दानिया आंनो हरनो हाया सिस्टेम गैया बे जाबाय आं मानिबाय। ओमफ्राय दानिया आं थांखांनायनि उनावनो जों गामिनि सासे हिनजाव आरोखि आं बिबाजै लोङो। बे महिलाया मा होनखो बाब लोंनाय जानाया जाया बेयाव गैया माया रागासो जोंलांबाय बिसोरो उल्था-उल्थानो। दालाय मा जाखो? नांलायनोसो फैनाय बायदि मिथिं खुंफैबायब्रा। बै काजलगावनि महिलाया लिडारफोरनि भुलावसो हादों। माने गामियारिफ्राव माने सेक्रेटारि प्रेसिडेन्ट गावबुरा गामिनि लिडारफोरखौ सिनायाखिसै आरो पाब्लिक जाम्बिखौ रिसपन्स होनो रोङा। माने खुनु आं मोजां मोनबाय थाखायाखै आवगोलनिफ्रायनो बे जेनाखि भटनि खामानि मावजेनदों बिनिफ्रायनो बिसिनि सभाब सबिथ्रफ्रा बारा थिग जाखायाखै आरो बोरैबा मोनबाय थाखादों आङो। दाख्लै बे उरखाव गरा हेलिकप्टारजों फैलाबा ओरैबायदि जाबाय रा। दाना बे जानाय होआखैबो होनब्ला बे गोजान गोजाननिखौथ' गारियाव रानजोबदों। ओमफ्राय जोंनाथ' बे खाथि खालानिखौ दायथ' लायाखिसै। दाना गथ' गथायफ्रा मोनजायैनो गाबसावलाबायजोब्बाय रा। ओमफ्राय सोरबा सोरबा बिमाफ्रा अयथासार सावदों दे। गथ'फोरखौहाय जेरै सावदों लांबावबायबोनो। फाग्लासो। सावहोयो हिनजाव बिमा माहारिफ्रा दुखु मोननानै सावहोखायो डाइरेक्टनो। फिसाफ्रा गाबसावबायबाय दा ओमफ्राय मोनजायाखिसै। ओमफ्राय रां होआखिसैबो बेफोरबायदिखौ थिग खालामाखिसै प्राइमारियाबो। लोगोफोर नोंथांमोना बे दहायनि ससे भिडिअखौ नुनानै आरो खोनानानै नोंथांमोना बुजिखाबाय नङा होनबा? दा माने बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय नङा होनबा? बे मोनसे अडिअ माने बिराद भाइरेल जादों आरो न'। ओमफ्राय दासान्दि माने नोंथांमोनाथ' मिथिखायो बोथोरफोराबो गरमखा। ओमफ्राय देग्लायनि बोसोराव BPFआ देरहाबाय नालाय माने सरकारा मोनसेयानो दासिगोन दा गैला UPPL BPF बेफोरबायदि जाबाय नङा होनबा? ओमफ्राय बाथ्राफोरा ओमफ्राय दा माने बेराफारसेथिं माने रन्जन दैमारि सारखौबो गहोनायनि बाथ्रा बुंदोंमोन नङा होनबा? BPFआ देरहाबा नोंथांमोना दहायनि बे खोनानायखौ माने रायज्लायनायखौ खोनाखाबाय नङा होनबा? मा रायज्लायदों माबायदि मोन्दों बिथांमोननि रायज्लायनायखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाबानो जाबाय। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदों लाइक शेयार खालामदो। थेंक इउ स' माच।